गोथार जिउआ बाख्नाय जाथों आइ मेरमआ बाख्नाय जाथों दिनै आं बुंनो सानदों जिसुआ मानो थैनो गोनां जाखो थैयाब्लाबोथ' बियो निमाहा होनो हायोमोन ना गोबां सोंगोन आरो इयो इसोर जानानै मानो थैलाबायखो इसोरा खि थैयो मानि थाखाय थैखो इसोरालाय मानो सिखुजालाबायखो इसोर जानानै दिनै मानो आथिं गाजोदो जाखो बेथ' थैयाब्लाबो निमाहा होनो हायोमोन ना गोबां सोंलु सिखारो दिनैनि बिनि फिननायखौनो होनो नागिरदों आन्दायगाफोर माबा मोनसे दाय मावनायखौ बिनि थाखाय सोरबा जामिनाव लाबोनांगौ जायो बिनि दाय मावनायखौ सोरबा बिनि खथिफोरखौ सोरबा होनो गोनां जायो दानि बेखौनो लानानै मानसि हारिनि मावनाय पाप आदम आरो हौवानि मावनाय पापनि दाय मावनायनि खथिफोरखौ दिनै बिसो होनांदों बिनि थैनायजों आन्दायगाफोर गासैखौबो सुख'जोबब्लासो बिहा बे बाथ्राया माने न्याया थागोन न्यायनि थाखाय बेनि एन्सारखौ मोननाया बेनो आन्दायगाफोर बे न्यायखौ जाफुंहोनो थाखायसो जिसुआ बियो क्रुसाव आन्दायगाफोर न्यायखौ जाफुंनो थाखाय जिसुआ क्रुसावनो थैनो गोनां जादोंमोन न्यायखौ जाफुंहोनो थाखायसो सुबुङा थैयोब्ला आन्दायगाफोर पाप मावनायनि थाखाय सोरबाया बिनानै होनांगोन नों आं थैयोब्ला बिनानै होनांगोन बे गाव बिनानै लानो हाया मानो थाखाय सुसंग्रा अरनि थाखाय एबा फारगौथोरिनि थाखाय खार्तिफ्रा बिनाय जायो बेखौसो मिथिहोनो लुबैदों खार्तिफोरनाव मोनथाम जायगा दं बेखौ मिथिग्रोना लानाया गाहाम सोरगो सुसंग्रा अर आरो नरक जानो बिनि थाखाय फोरमायदों मोनसे फिदिनाय बाथ्रा सासे मानसिया सोरनिबा मोजां मुवाखौ एबा सना रुफाखौनो खावबाय बा थाखा फैसाखौनो खावबाय नस्थ' खालामबाय बिनि खथिफोरखौ दानो सोर होबावनो बिसोर खावदों आन्दायगाफोर बाहायजोब्बाय खथिफोरखौ सोर होबावनो सासे मानसिनि सना रुफाखौ खावनानै बे जाजोब्बाय नाथाय बेखौ हमनो मोनबाय बिनि दाय दन्द'खौ सोरबा न'खरनि मानसिया होनो नांगोन आन्दायगाफोर दिनै बेखौनो लाना आं फोरमायनो सानदों गेदेर दाय मावनायनि थाखाय जेरै जानो हागौ बियो जेलाव जोबजानांबाय आरो जेलाव जोबजानायखौ सोरबा सुबुङा बियो बानस'हैनांगोन एबा जामिनाव लाबोनानै उदां खालामनांगोन जामिनाव नङाब्ला बियो गावनि पिरियड बादि गावनि सम बादि बियो जेलाव थाबाय थानांगोन बेनि बाथ्राया माखौ फोरमायदों आन्दायगाफोर दिनै बे बाथ्रा जादों जेलाव थानांनाया खस्थ' सैनांनाया सोरखौ फोरमायदों आन्दायगाफोर बै सुसंग्रा अरखौ फोरमायनाय जादों जेब्ला जोंबो दिनै दाय मावोब्ला जोंबो बै सुसंग्रा अरनि जेलाव एबा दाय मावनायनि पाप मावनायनि जोङो बै रोगाव एबा बे खस्थ' सैनांगोन आन्दायगाफोर सासे मानसिया बे जेलाव जोबजाबायब्ला बियो बिनि थाखाय दाय दन्द'खौ बानस'नांगोन सोरबा सासेया थांनानै बियो जामिनाव लाबोनांगौ बिनिफ्राय उदां खालामनानै मुक्ति खालामनानै लाबोनांगोन थिग बिदिनो जोङो दिनै बै सुसंग्रा अरनि थाखाय सोर नों आरो आं बे बिख'नांगोन न' बिना लानांगोन उखै जानांगोन अब्लासो बियो बे सासे मानसिनि उखै जानायजों बिनि खस्थ' सैनायजोंसो अब्ला बै सुबुङा बियो सुसंग्रा अरनिफ्राय एबा बै दाय दन्द'निफ्राय बे सख' जानायखौ मोनगोन आन्दायगाफोर इसोरा बिनि बिनायखौ खोनासंनानै बेखौ मुक्ति होगोन सुसंग्रा अराबो बिदिनो आन्दायग्रा आइ आफार बिनानावफोर जाय सुबुङा गोबां खस्थ' लानानै बियो बिनांगोन अब्लासो बियो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन अब्लासो हाबनो मोनगोन आन्दायगाफोर मोनसे ग्रिक रावै आर्टेमिसाव लिरदों आन्दायगाफोर इसोरखौ मोनथाम रोखोमाव जोङो राननो हायोनो इसोरखौ मोनथाम रोखोमाव जों राननो हायो इसोरा गोथार आन्दायगाफोर इसोरा गोथार होननाय लोगो लोगो इसोरा माब्लाबाबो बे पाप मावा इसोरा गोथारनि लोगो इसोरा माब्लाबाबो पाप मावा पापनिफ्राय बे गोजानाव थायो आन्दायगाफोर इसोरा गावखौ बियो जों मिथिगौ इसोरा गोथार इसोरा पापखौ मुगैयो
इसोरा पापखौ मुगैयो पापजों इसोरजों खाथियाव मालाबाबो सोमोन्दो थाया इसोरा गोथार होननाय लोगो लोगो पापजों इसोरजों मालाबाबो लोगोसे थानो हाया ज' थानो हाया इसोरा होननाय लोगो लोगोनो पापजों अनजायगाफोर इसोरजों जोबोद गोजान पापखौ बे इसोरा लाबोनो हाया दिनै बेनिखायनो बे मोनसे रोखोमा बेखौ जों नुनो मोनबाय 2 नम्बराव अनजायगाफोर इसोरा न्यायगिरि इसोरा न्यायगिरि इसोरा न्यायजों सोलियो न्याया अनजायगाफोर न्याय बिसार इसोरा न्यायबो खालामो इसोरा न्यायगिरि न्यायबो खालामो 2 नम्बराव 3 नम्बराव इसोरा अनसायगिरि इसोरनि अनसायनाया न्यायनिख्रुइबो देरसिनबाव अनजायगाफोर इसोरनि अनसायनाया न्यायनिबो देरसिनबाव सोरबा सोंनो हागौ आं दा बेखौनो बुंनोसै दहाय सोंनायखौ एबा साननोबो हागौ जोंनि गेजेराव सानो गुबुनफ्राबो साननो हागौ जिसुआलाय मानो क्रुसाव दोबथाब जालाबायखो बेलाय मानो थैलाबायखो खायसेनि साननाय बायदिब्ला जिसुनि थैनाया दुर्बलता लोरबांथिंखाय गोहो गैयैखायसो बियो क्रुसाव थैदों जेबो गैया बियो गाज्रि बे पापि होननानै खायसे सानो बेनिखायसो बे क्रुसाव दोबथाब जादों बिसोर माखासेफोरनि साननाय लोरबांखाय जेबो बोलो गैयैखाय बेथ' इसोरमोनब्ला गाव माने उदां खालामनो हायाखै अनजायगाफोर खायसेनि बादिब्ला उइकनेससो सानो बे दुर्बलता बेखायनो थैनो नांदों बेखायनो क्रुसाव होजादों बेखौ बियो मानसिफोरनि साननाय सोरनिबा साननाय बेहाय जेबो बोलो गैया बेखायनो बे थैनो नांदों बेबादिनो सोरनिबा साननायफ्रा जानो हागौ इसोरालाय मानो थैलाबायखो इसोर जानानैलाय जिसु ख्रीष्टआ इसोरब्ला मानो बुथार जानांगौ जाखो अनजायगाफोर क्रुसाव मानो बियो आलाय जानांगौ जाखो इसोराखि बुथार जायो इसोरसो क्रुसाव होजायो बे गोबां सोरबा सोंलु जानो हागौ इसोरानो बुथार जायो नामा इसोरानो थैयो नामा इसोराथ' थैयाना इसोराथ' बुथार जायाना बेथ' बे लोरबांखायसो बुथार जादों बे साननाया फैयो अनजायगाफोर जिसु ख्रीष्टनि थैनायाबो मोनसे इसोरनि प्लान एबा थांखिखामोन इसोरनि थांखिखासो जिसुनि थैनाया मोनसे थांखि एबा प्लानखासोमोन जिसु ख्रीष्टआ बे थैनो गोनांखामोन गासै शास्त्र लिरनायखौ दंखाजोबो आरो बे लिरनायखौ जाफुंहोआब्ला बेखौ इसोर होननानै गनायामोन बे गासैबो नाबिफोरनि गेजेरजों लिरखाजोबखानाय बे माब्रै जागोन माब्रै खालामजागोन इसोरानो बेखौ लिरनानै दोनखादों नाबिफोरनि गेजेरजों अब्ला बे इसोरनि लिरनायखौ जाफुङाब्ला बेखौबो इसोर होना बे गासैबो प्लानखा इसोरनि थांखिखा जिसु ख्रीष्टआ बे थैनो गोनांखा जोंनि पापनि थाखाय बे थैनांबाय जों बेखौ बयबो मिथिगौ जोंनि बासायगिरि जानो थाखाय बियो थैनो नांगौ बासायगिरि जानो थाखाय बे थैनो नांगौ सोरबा बुंनो हागौ थैयालासेनो बियो निमाहा होनो हायोमोन ना बे इसोरा थैयालासेनो जोंखौ निमाहा होनो हायोमोन बियो थैनानैसो बियो जोंखौ निमाहा होबाय नामा क्रुसाव थैनानैसो जोंनि पापखौ बियो मुक्ति होबाय नामा गोबां मानसिफ्रा बेबायदि सोंलु सिखारो गोबां सोंलु सिखारनो हागौ अनजायगाफोर इसोरा थैयाब्लाबो निमाहा होनो हायोमोन नंगौ अनजायगाफोर मानोना थैनांगौ मानो थैलायनांगौ होननानै बे माखासे मानसिफोर साननायफ्राव थैयालासेनो बे निमाहा होनो हायोमोन नंगौ बे बाथ्रा नंगौ थिगानो नाथाय बेबायदि खालामोब्ला जुदि बेबायदि खालामोब्ला न्यायआ थानाय नङामोन न्याय होनाया थानाय नङामोन इसोरा गोथार जानायजों लोगोसे अनसायगिरि जानायजों लोगोसे इसोरा न्यायगिरिबो न्यायनि थाखाय न्याय जानाय हिसाबै बे गावखौ न्यायखौ बासायनो थाखाय न्याय डिमान्ड खालामो जिसु ख्रीष्टआ गावखौ बोलि बावनो गोनां जादों अनजायगाफोर न्यायनि थाखाय बेखौ खालामनो गोनां जादों अनजायगा आइ आफाफोर जिसु ख्रीष्टआ गावखौ बोलि बावनो बे नांदों बे बोलि बावनानैसो पापनि निमाहा मोनदों बेबायदि खालामब्ला न्यायआ थाहैबाय दिनै न्यायनि थाखाय अनजायगाफोर बेखौ जास्टिसआ बेखौ बियो जास्टिसआ डिमान्ड खालामो जास्टिसआ बेखौ खावलायो हालेलुया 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 हालेलुया
दा अननायगा आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै जों बे समाव इसोरनि रावफोरखौ जों खोनागासिनो जिसु ख्रीष्टआ गावनि पापखौ बियो जों जिसु ख्रीष्टआ जोंनि गासै पापखौ बे लाबाय मानोना पापनि बिबाना जों मिथिगौ पापनि बिबाना गोथै जों थैनांगौमोन नाथाय जिसुआसो थैबाय जिसु ख्रीष्टखौ अननायगाफोर दिनै जों सुबुं हारिया दिनै बेखौ मानो थाखाय बुथारखो जोंनि पापनि थाखाय बे थैनांबाय आरो न्यायनि थाखाय दिनै गावखौ बियो न्यायखौ जाफुंहोनो थाखाय हालेलुया हालेलुया अननायगाफोर थैयालासेनो जिसुआ निमाहा होनो हायोमोन जिसुआ गावनि गोसो बायदि बियो हादोराव फैयाखैमोन बिफानि गोसो बायदिसो बियो हादोराव फैदों मानि थाखाय जिसुआ थैनो गोनां जाखो इसोरा गासैनिखा अलमाइटिखा गासै थैयालासेनो निमाहा होनो हानाय बे बोलो दं इसोर गावनो दादों बियो बुहुमखौ जोंखौ दादों गावनो सोरजिदों जिसुआ गासैनि बिखा गासैनिबो बेनावनो आखायाव दंजोबो गासै पावारा बेनाव दंजोबो बे मानोथो थैनो गोनां जाखो बेनो दादों बेनो इसोरानो दादों इसोरानो जोंखौ सोरजिदों गासै पावार मानिया अब्लालाय बियो गासैखौबो हाजोबो थैयालासेनोबो बियो जोंखौ निमाहा होनो हायोमोन इसोरा मानोथो गावनि असे फिसाखौ बे बोलि बावनो गोनां जाखो अननायगाफोर बेबायदि खालामाब्ला जुदि बेबायदि खालामाब्ला न्यायआ थानाय नङामोन न्याय होनाया थानाय नङामोन निमाहाया बेखौ जाय अननायगाफोर दिनै इसोरा जोंखौ बासायनो थाखाय न्यायनि गेजेरजों जोंखौ दिनै फोरबो जिसु ख्रीष्टखौ बे हादोराव हरनानै बोलि बावहोबाय नैया बेखौ डिमान्ड खालामो सोरनिबा पापखौ लाबायब्ला सोरनिबा पापखौ बे लाबायब्ला बिनि जायगायाव बे थैनांगौ जिसुनि थैनाया बिसो सोरनिबा पापखौ बे लाबाय जोंनि पापखौ बे लाबाय बे पापखौ बे मानसोबायब्ला बे लानो गोनां जाबाय बे थैनांगौ जाबाय मानो होनोब्ला पापनि साजा थैनाय रमनि टेस्टामेन्टफोराव पापनि बिबाना गोथै अब्ला बियो पापनि बिबानखौ बियो लाबायब्ला जिसुआ बियो थैनांगौ बियो जाबायब्ला न्यायआ डिमान्ड खालामबाय बेनिखायनो अननायगाफोर न्यायनि थाखाय बेखौ नांगौ जाना फैबाय बेखौ खालामाब्ला न्यायआ थानाय नङामोन हालेलुया हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हालेलुया हालेलुया हालेलुया